दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सम्पद। बेखौ जोथोन लानाय, बेखौ मोजाङै बाहायनाया बर' माहारिनि दायथ' आरो कर्तब्य। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि थांखियानो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै दानाय। बे मिजिंखौ लानानै दिनैसिम जागायनायनिफ्राय मावगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानैनो गोबां बर' सुबुङा गोबां रोंबोबाय, समाजनि खामानि मावनो सोलोंबोबाय। दिनै राजनिति फोथाराव थांनानै दिनै गोबाङानो राजनिति दैदेनगिरि जालांबाय, दिनै देशनि दैदेनगिरि जालांबाय। बे मोनसे सर्स अफ माने फैबाय थानाय समावहाय जाथि दानायनि मोनसे सर्स। गथिखे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोथोन लानाया बयबो दायथ', बयनिबो दायथ'। आङो दुलाराय बर' माहारिखौनो खावलायो जे दुलाराय बर' माहारि बयबो जायखि जेरावखि थाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोथोन लानांगौ, खामानि मावनांगौ आरो मदद होनांगौ। दा बोसोरफ्रोमबो बिथांमोना बोसोरारि जथुम्मा खुङो। बे बोसोरनि गेजेरावहाय सावरायनाय जायो मा मा मावनाय जाखो, मा मा मावनो थाबावखो, फैबाय थानाय समाव मा मा मावगोन। आरो बे गासिबो सावरायनाय बाथ्राफ्रा जाथि दानायनिनो बाथ्राजों। ओंखायनो बे गोबां मोनसे थासारिनि गेजेरजों खामानि मावनायनि खामानि मावलांनो नाजाबाय थानाय जायो। दा दिनैबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय साननैनि हाबाफारि लानानै एबा सानथामनि हाबाफारि लानानै जेबायदि खामानि मावबाय आरो गेवलां मेलाव बिथांमोना जेरैबायदि फोसावबाय जे नैबे डेलिगेट्स मिटिङाव फैबाय थानाय समाव मा मा मावगोन बेखौ रायजोनो दिनै बिथांमोना फोरमायदों। दा बेबायदिनो जोंनि जाथि दानायनि खामानिया सोलिलांबाय थागोन। ओंखायनो आं गोलाव बाथ्राखौ गोलाव बाथ्रा जोंनि गेजेराव सावरायनाय जायो। बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो फैदों। बिटिसिआ दासिम मा मा मावनो नाजादों, इयुनाव मा मावलांगोन बेनि बागैबो फोरमायनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो जे आफादनि जेखि थांखि आरो नोजोर बेखौ लानानै गासै गोबां बाथ्राखौ दिनै फोरमायनाय जादों। आं अभारअल नायजोबोबा दिनैनि मिथिङा खोब ओंथि गोनां जादों आरो रायजो राजाफ्रा जथेस्थ' बेवहाय मदद होफैदों। गोनां बाथ्राफ्रा बेवहाय सावरायजादों होननानै आं सानो। माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखोरायनायनि ओंथिखौ आं नागिरबाबो मोना। बेहाय माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायनांगौ होननानैबो आं सानो। सोरबा राजखान्थि हान्जायाव दङ, राजखान्थिनि फोथारा आलादा, दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि फोथारानो आलादा आरो बेवहाय उद्देस्यफ्रा आलादा। दुलाराय बर' फरायसा आफादा बै जाथि दानायनि खामानिखौ मावलांबाय थागोन। राजनिति हान्जाफ्रा जाबाय नों राजनिति पावारखौ लानानै रायजोनि खामानि मावो। बेवहाय आरो दावराव जानांगौनि मा खोथा दं? खोथाया जाबाय मा, जाय बेक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादनि बेकग्राउन्डखौ मिथिया, दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिजों मा सोमोन्दो दं, जाथिनि थाखाय मा मावलांबाय थानो नाजादों, बे बाथ्राखौ मोजाङै मिथिनोबो नाजायाखै, मिथियाबो। ओंखायनो बेबायदि मिथियै मानसिफ्रासो दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायो। आरो दिनैसिम जोङो नुदों जे जाय बेक्ति एबा संगठना दुलाराय बर' फरायसा आफादखौ ओरैनो ओंथि गैयालासिनो मुं सुदों, रायदों बा धंस' खालामनो थाखाय षडयन्त्र खालामदों, बेबायदि बेक्ति संगठना खुनुदिन देरहाबोफेराखै आरो देरहानायबो नङा। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि गोरबोआव हाबनानै दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि गोरबोआव हाबनानै दं, जाथिनि थाखाय मोजां खामानि मावलांबाय थानायनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनो। गथिखे नों बर' मानसिफ्रा सोरबा दैदेनगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायोबाथ' बे गाज्रि मोनजागोनानो। गथिखे आं खावलायगोन गाव गावबागाव जेरावखि थाया मानो बिबानखौ मावलायलाय, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मावनो हो। बिसोर मावनाया मा जाथिनि थाखाय मावगोन। दा बेवहाय नोंहा राजनितिनि मानसिफ्रा राजनिति फोथाराव थानाय खामानिखौ मावलांबाय थागोन। दा गथिखे बेबादि गाज्रि मोनसे थासारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस' खालामनायनि खुनु षडयन्त्र सोलिनाय नङा आरो सोलिबोखायाखै आरो इयुनावबो बिदि सोलिनाय नङा होनना आं सानो। बेनि अनगायै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हानायमानि बयबो जों मदद होनांगौसो दङ दिनै। खारन बेजोंनो बर' समाजखौ दिनै हमथानानै दङ आरो बेबायदि हमथानानै दोननानैनो जाथिखौ गोख्रों खालामनायनि थासारियाबो सोलिलांबाय थागोन।